खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसियारि बे समाव बिटिआरनि गुबुन गुबुन जायगाफोराव बिसायख'थि फोसावदिं हाबाफारिया सोलिदों। बे समाव बिसायख'थिखौ लानानै राजखान्थि दैदेनगिरिफोरा गोख्रोंनिफ्राय गोख्रों बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों आरो बेबायदिनो बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङाबो गोख्रों दाबि खालामदों जे बे समाव बनरगाव बियाबाव जों देरहागोन एबा इउपिपिएल राजखान्थि हान्जाया देरहासारगोन होननानै गोख्रों दाबि खालामना लादों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा। सान हर इउपिपिएल राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिया बनरगाव बियाबाव बेरायगासिनो। बनरगाव बियाबनि रायजो राजाफोरजों लोगो हमनाय हाबाफारिया सोलिबाय दं आरो बनरगावनि रायजो राजाफोरा बे बाराव लुबैदों जे इउपिपिएलआनो बा इउपिपिएलनि बिजाथियानो देरहासार जाथों आरो जायखौ नोजोर बोनानै लोब रायजो राजाफोरा इउपिपिएलनि हाबाफारियाव बाहागो लादोंखौ बाथ्रा बुंथिदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा। बे बारनि बिसायख'थियाव बनरगाव बियाबा जेरैखि जाया देरहासार जागोन होननानै बाथ्रा बुंदों। बे फैगौ जाखिनि बिसायख'थि जानो थांगासिनो दं बे बिसायख'थिनि थाखाय दैदेनगिरिफोरा इउपिपिएल राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफोरा गोबां गोख्रोङै खामानि मावगासिनो दं होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा आरो बिथाङा रोखा बाथ्राखौ बुंथिदों जे फैगौ समाव जे बनरगाव बियाबा बनरगाव बियाबाव इउपिपिएलनि बिजाथियानो देरहासार जागोनखौ गोख्रों दाबि खालामदों बिथां प्रमद बर' बिथाङा। गावआव एबार जि फैगौ बिसायख'थि बेनि थाखाय दिनैनि बाथ्राखौ जुदि सानोब्ला दिनैनि तारिखआव जोङो गोबां सिगाङाव आवगायनानै दङ। मानोना बेवहाय गुबुन गुबुन हान्जाफोरनि जाय बिजाथियानो जा एबा जायफोर मानसिफोर दङ बिथांमोननि रुजुनायाव इउपिपिएलआ अर्गेनाइज हिसाबैनो बेवहाय खामानि मावगासिनो दङ आरो इउपिपिएलनि दैदेनगिरि बिबानगिरिफ्रा बनरगाव ओनसोलनि रायजो राजाफोरजों जायखिजाया थासारियावनो खाथि सोमोन्दो लानानै गोख्रोङै खामानि मावगासिनो दङ। दा नंखायनो बनरगाव ओनसोलनि जोंनि बर' जोंनि जिखिनि जोंहा आइ आफा रायजो राजाफोर दङ बेजों लोगोसे गोरखा बिथांमोन, माइन'रिटि मुसलमान बिथांमोन, आदिबासि बिथांमोन, बाङालि बिथांमोन, गुबुन गुबुन जिखिनि माहारिफोर दङ बे माहारिनि सुबुंफ्राबो लोब ओंखारदों आरो बयबो लुबैदों जे थांनाय खनसेयाव जोंनि बिजाथिया देरहायैलाय बिथांमोना एसे खहा जानाय बायदि मोनदों। दा थेवबो जोंनि जिखिनि TCLCC चेयारमेन, क'क्राझारनि MLA, जोंनि जेसेबां दैदेनगिरि दङ बेवहाय हर सान रायजो राजाफोरजों खामानि मावनायखौ नुनानै बिथांमोना हास्थायदों जे फैबाय थानाय बिसायख'थियाव जेरैखि जाया इउपिपिएलनि बिजाथिखौनो देरहाहोनांगौ। बिनि थाखाय बिथांमोना खामानि मावगासिनो।